खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। बाक्सा डिस्ट्रिक्टनि तामुलपुराव रड एक्सिडेन्ट जानानै सानै बर' मानसि थैदों। बे एक्सिडेन्टआ गंसे ट्राक आरो गंसे ट्रेक्टरनि गेजेराव जादोंमोन। थैनायफोरनि मुङा दयाराम बर' आरो हिरेन बर'। रासियानि कभिड-19 नि भेक्सिन स्पुटनिक 5 खौ बे सेप्तेम्बरावनो दस्रा कान्ट्रिफ्राव साप्लाइ खालामनायखौ स्टार्ट खालामगोन होननानै रासियानि हेल्थ मिनिस्टारा बुंदों। रासियायाव डक्टर आरो टिचार्सफोरनो सिगांग्रो होनाय जागोन आरो अक्ट'बरनिफ्राय पाब्लिकफोरनो होगोन होननानै बिथाङा फोरमायदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खान्थालगुरि गामिनि बिथां प्रशान्त बसुमतारीनि 1 बिघा हायाव गायनाय गासै 300 गय बिफांखौ सोरबा सिनाय मोनैफोरा हराव नष्ट चन्द्रनि मुङाव दानफायलांजोबदों। बङाइगावनि चापागुरियाव गंसे ट्राकआव इलिगेलै औवा सिङाव सोनानै लांखुमानाय 318 पेकेट्स फरेन लिक्वेर बा बिदेशी जौखौ चिरांनि पुलिसा हमनो मोन्दों। पुलिसफ्रा बुंथिनाय बायदिब्ला बियो राजस्थाननिफ्राय फैदोंमोन आरो गुबुन गुबुन स्टेटफोराव साप्लाइ खालामनो फैदों। एबसुआ आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालखौ गुवाहाटीआव लोगो हमनानै BTR एकर्डआव थानाय 7 दफाफोरखौ थाबैनो मावफुंनानै होनो थाखाय गांसे मेम'रेन्डाम एबा गोसोखां बिलाइ गथायदों। बे गोसोखां बिलाइनि गेजेरजों दफाफोरखौ मावफुंनो मोनसे कमिसन दानो थाखायबो डिमान्ड खालामदों। बे गासै 7 दफाफोरनि मादाव फार्स्टआव BTD नामखौ सोलायनानै थाबैनो BTR खालामनानै होनाय, सेकेन्डआव दङ बड' काचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानाय, थार्डआव दङ NDB फोरनो पेकेजखौ थाबैनो होनाय आरो बिसोरनि केसफोरखौ थाबैनो बोखारनाय, लोगोसे NDB फोरनि थैनायनि नखराव फाइनान्सियेल कम्पेनसेसन बा रां होनाय। फोर्थआव दङ कार्बि आंलं आरो डिमा हासाव डिस्ट्रिक्टआव थानाय बर' काचारीफोरनो ST हिल्स स्टेटास होनाय। 5आव दङ बर' रावखौ आसामनि अफिसियेल लेंगुवेजआव सोदेरनाय। 6आव दङ सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' गामिफोरखौ BTR आव सोदेरनाय। 7आव दङ स्टेटजों रिलेटेड थानाय इन्स्टिटिउसन्सफोरनो बाजेटखौ होनाय। डिब्रुगड़आव सिद्धि प्रसाद देउरि मुंनि सासे डक्टरा गावनि न'आव खामानि मावग्रा 12 इयार्सनि हौवासा गथ'खौ उन्दुबाय थानाय समाव दै गुदुं लुनानै होनायनि आरो गोबां समनिफ्रायनो सास्ति होनायनि दायाव पुलिसफ्रा डक्टरनि एगेन्स्टै केस फाइल खालामबाय। दा गथ'खौ डिब्रुगड़नि चाइल्ड वेलफेयार कमिटि आरो पुलिसफोरा बासायनो हाबाय। गथ'खौ सास्ति होग्रा डक्टरजों लोगोसे बिनि बिसिया दा खारखुमानानै दङ। पुलिसफोरा बिसोर सानैखौबो नागिरगासिनो दं। IBPS नि साख्रि ओंखारदों। पस्टआ गासै 1557। 2 सेप्तेम्बरनिफ्राय 23 सेप्तेम्बरसिम अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। सोरबा जुदि अनलाइन एप्लाइ खालामनोबा आरो अफिसियेल नटिफिकेसनखौ नायनोबा डिसक्रिप्शनाव होनाय लिंकआव थांनो हागोन। बड'लेण्ड इउनिभार्सिटिया BA, BSc, BCom, B मिउजिक, B.Ed आरो M.Ed नि रेगुलार एरियार आरो बेटारमेन्टनि आनजादखौ खुंफुंनो आखायाव लाबाय। BA, BSc, BCom, B मिउजिकनि रेगुलार एरियार आरो बेटारमेन्टनि 6 सेमिस्टारनि एग्जामआ अक्ट'बरनि 7 निफ्राय जागोन। B.Ed नि रेगुलार आरो एरियारनि 4th सेमिस्टारनि एग्जामआ सेप्तेम्बर 22 निफ्राय जागोन आरो M.Ed नि रेगुलार एरियार आरो बेटारमेन्टनि 4th सेमिस्टारनि एग्जामआ सेप्तेम्बर 23 निफ्राय जागोन। UPआव हस्पिटालनि बिल होनो हायियाव जोनोम जागोदान गथ' गोरलैखौ बिमा आरो बिफाया हस्पिटालनो 1 लाखनि फाननो गोनां जादों। हस्पिटालनि बिला गासै 35,000 रां फैदोंमोन। पुलिसफ्रा दा बिनि सायाव इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ। इन्डियान गभर्नमेन्टआ 59 चाइनिज एप्स बेन खालामखांनायनि उनाव मैया आरो PUBGखौ लाफानानै 118 एप्सखौ बेन खालामनानै होबावबाय। पपुलार PUBGजों लोगोसे माखासे पपुलार एप्स जेरै केमकार्ड, बाइडु, काटकाट, रेस अफ किंडम्स आरो गोबां। गुवाहाटीनि रमेन दासआ मोनसे सेन्टेन्सैनो 140 पेजेसनि गांसे लेखा लिरनानै इन्डिया बुक अफ रेकर्डसआव नाम खालामनो हादों। बे लेखानि मुङा गुरु प्रणति आरो बे लेखाखौ श्रीमन्त शंकरदेवनि लाइफ आरो खामानिनि सायाव लिरनाय जादों। नर्थ इस्ट LPG ट्रेन्सपर्टार एस'सिएशनआ 6 डेज स्ट्राइक खालामखांनायनि उनाव मैया स्ट्राइकखौ फोजोबबाय आरो नर्थ इस्टआव गासै 9 LPG सिलिन्डार साप्लाइ होग्रा प्लान्टफोरखौ आसाम गभर्नमेन्ट आरो IOCजों रायज्लायनानै खुलिफिनबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट।
भारताव दासिम 38,26,387 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 67,183। हामनाया गासै 29,50,122। आसामाव दासिम 1,15,279 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 88,726। दासिम 26,227 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 323 जन। आसामाव मैया सानसेयाव कर'नाजों गासै 8 जन मानसि थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।